हेल' लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि गोनांथार रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ गोसो गुदुं गेलेगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 9 आरो 10 दिसेम्बराव क'क्राझारनि साइ सेन्टाराव गेलेगिरिफोरनि सायख' बादा खुंगोन। बिटिआर हालामनि जर'खायै क'क्राझार ओनसोलनि गोसो गुदुं लाइमोन गेलेगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरांदि क'क्राझार सहरनि साखाथि खाथालगुरियाव थानाय स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया ट्रेनिं सेन्टाराव फैगौ 9 आरो 10 दिसेम्बर 2021 अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों गेलेगिरिफोरनि सायख' आनजाद हाबाफारि खुंनो थाखाय थि खालामदों। जायफोर बाहागो लानो गोसो सावगारि होनाय नेमखान्थिखौ मानिना बाहागो लानो हागोन। बाक्सा जिल्ला गरेस्वर हालाम बालाबारि गामिनि मुस्रि राजा नार्जारि आरो मुस्रिमा सम्पा नार्जारिनि फिसाज्ला दानसोरां नार्जारिया अक्क इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप गवायाव सनानि मेडेल मोननो हादोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा, न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो सिनाय मोनै बेरामाव गोग्लैनानै हरखाबै रुंसारि जायो। मैया रुंसारि दानसोरां नार्जारिनि दुखुथिया नखराव एमसिएलए पबित्र कुमार बर'आ खौरां लाहैना दानसोरां नार्जारिनि जिउ गैयै सोलेरखौ अन्ध्र प्रदेशनिफ्राय न'सिम लाबोनायनि बिबान रुजुनो लोगोसे दुखुथिया नखरखौ इयुनाव रांखान्थियारि हेफाजाब होगोन होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ फोरमायहरदों होनना एमसिएलए पबित्र कुमार बर'आ मिथिहोयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। प्रमद बर'नि सायाव हाग्रामा महिलारनि अजद। प्रमद बर'आ पावार बाहायनानै बिटिसिखौ गाव हारसिङै गोसो बायदि सालायगासिनो। बे अजदखौ होदों आगुनि बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया। बिथाङा खौरां बिजोङाव मैया बुंबावो दि प्रमद बर'नि सायाव गोबां अजद होनानै प्रमद बर'आ 30-40% खामानिनि मुङाव रां लानायनि अजद, लोगोसे रां लानायनि उनावबो खामानिखौ सुबुंफोरा मोनाखै होननानै हाग्रामा महिलारिया अजद होयो। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारिया बुंबावो दि प्रमद बर'नि सरकारा मा मावदों मा मावाखै बेखौ लानानै बिपिएफ दोलोआ रायजोनि गेजेराव हाबगोन। फैगौ बिसायख'थियाव प्रमद बर'नि इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव सरकार दानो हाया होननानै हाग्रामा महिलारिया बुंबावो। थालांनाय बारग' एनडिएफबिफोरनो रिहेबिलिटेसनखौ खेबसेयैनो होजोबनांगौनि दाबि खालामदों बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा। चिरां जिल्ला बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा सोरखारनिफ्राय मोननांगौ फिन जिउ राहा आरो केसफोरनि सायाव गोख्रों बिबुंथि होदों। चिरां जिल्लानि आइब'आलिनि दैलामबारियाव जुथुमनानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बारग' एनडिएफबिफ्रा गोख्रों खुद्रिसारदों। नोंथाङा दिनै मोनसे लेभेलनिफ्राय फैनाय फेरेंगाखौबो बुंगोन, गबिन्दखौबो बुंगोन आं दिनै। बिथांमोना मोनसे एंगेलनि एनडिएफबि लेभेलावनो फैनाय, एनडिएफबिनि गथ'फोरा दुखु खस्थ' खालामनानै फैनाय। दिनै बिथांमोननि खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो लिडार जादों आरो बिथांमोना नैबे गादियावहाय जिरायनो मोन्दों। नोङाला मालाबाबो जिरायनो मोना बिसोरो। ओंखायनो जेसेबां एनडिएफबिनि केडारफोरनि केस आरो रिहेबिलिटेसन खनसेयावनो होजोबनांगौ। बिदि आद्रा खिद्रा गाबोन एसे समफोर एसे बिदि होबाय थाब्लालाय मा खामानियाव होनो। दिनै 4 लाखजों बिथांमोना मा मावना जागोन। सोरबाया दिनै नै बिनावथ' हायानो गैया, न'आनो गैया बिना। 4 लाखजों जों मा मावनानै जागोन। बे बिदि होनबाय थादों दिनैहाय। गबिन्दआ होनो हागोन ना हाया? फेरेंगा सावरायग्रा मोना होनो हागोन ना हाया? बिथांमोना दिनै पावाराव दङ। आं दिनै बिथांमोनखौ बेखिनि खोथाखौल' बुंगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मैया हाग्रामा महिलारिया जननेता बिम्ब' देउरि बान्थाखौ आजावबाय। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारिया अल इन्डिया ट्राइबेल स्टुडेन्ट एस'सिएशन आसामनिफ्राय ट्राइबेल माहारि आरो थागिबि माहारिनि मोनथायनि थाखाय गोबाव सम खामानि मावबोनायनि थाखाय जननेता बिम्ब' देउरि बान्थाखौ मोननो हाबाय। बे सनमान गोनां बान्थाखौ मैया हाग्रामा महिलारनो गथायबाय। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर।